बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि बे हारिमु बिलिफांखौ जागायलांनो थाखाय दायो दं जोंहा सेथि नम्बराव दङ खन्थाइ आवरायनाय खन्थाइ आवरायनायखौ दैदेनलांगोन जोंहा मुस्रि सुगेन गयारि बिथांखौ जौस्राङाव फैनानै जोंनि बे दिनैनि हाबाफारिखौ जागायलांनो गुरै खावलायनाय थाबाय। दायो दं जोंहा नैथि हाबाफारियाव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय। बे खन्थाइ आवरायनायाव सोर सोर खन्थाइ आवरायनो गोसो दं मुंखौ थिसनफैनो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना क्रिस्मा गयारि। आं दायो दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। बे खन्थाइयाव माबा मोनसे गेना गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा हो। खन्थाइनि नामा जाबाय जोनोम हादर। जोनोम हादर जेराव आं जोनोम मोनबाय, जोनोमगिरि आइनि अननाय, उदां गोसो, मावनाय दांनाय गोहो, सात सुथुरजों देरहानाय, बेनो आंनि अनसुलि जोनोम हादर। आंगोनि आंगो सना फिथर। साहा दङ बेंगिरि जौमा हाजो, खोला सोनाब दिथागिरि लैथो बाजि, गेजेराव दङ रां फुंखा गोजौ गोजौ, अनज्लायनाय जायो बेयावनो रायजो। खुलुमबाय, गोजोन्थों। साबायखर बिथांनिसिम। दायो दं जोंहा नैथियाव मिस दिन्थिमा दैमारि बिथांखौ खन्थाइ आवरायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना दिन्थिमा दैमारि। आं थाखो जियाव फरायो। आं दायो दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। बेयाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला आं गासिबनावबो निमाहा बिनाय थाग्रोबाय। खन्थाइनि मुङानो जादों जोनोम हादर। जोनोम हादर जेराव आं जोनोम मोनबाय, जोनोमगिरि आइनि अननाय, उदां गोसो, मावनाय दांनाय गोहो, सात सुथुरजों देरहानाय, बेनो आंनि अनसुलि जोनोम हादर। आंगोनि आंगो सना फिथर। साहा दङ बेंगिरि जौमा हाजो, खोला सोनाब दिथागिरि लैथो बाजो, जेराव दङ रां फुंखा गोजो गोजो, अनज्लायना जायो बेयावनो रायजो। गोजोन्थों। साबायखर बिथांनिसिम। दायो दं जोंहा थामथियाव मिस मनिका ब्रह्म बिथांखौबो खन्थाइ आवरायफैनो थाखाय खावलायहरबाय। गिबियावनो गासैबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा थरायना मनिका ब्रह्म। आं थाखो जियाव फरायो। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइयाव माबा मोनसेफोर गेना गोरोन्थि जायोबा आं गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं दोंसे खन्थाइ आवरायनो लानाय खन्थाइनि मुङा जाबाय जोनोम हादोर। बे खन्थाइनि खन्थाइगिरिनि मुङा जाबाय गुनेस्वर मुसाहारि। जेराव आं जोनोम मोनबाय, जोनोमगिरि आइनि अननाय, उदां गोसोआव मावनाय दांनाय गोहो, साथा सुथुरजों देरहानाय, बेनो आंनि अनसुलि जोनोम हादर। आंगोनि आंगो सना फिथर। साहा दङ बेंगिरि जौमा हाजो, खोला सोनाब दैथागिरि लैथो बाजो, गेजेराव दङ रां फुंखा गोजो गोजो, अनज्लायनाय जों बेयावनो रायजो। साबायखर बिथांनिसिम। दायो दं जोंहा ब्रैथियाव मिस प्रेमिका दैमारि। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना प्रेमिका दैमारि। आं थाखो स्निआव फरायो। आं मोनसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोनोम हादर। खन्थाइनि मुङा जाबाय गणेश मुसाहारि। जेराव आं जोनोम मोनबाय, जोनोमगिरि आइ अननाय, उदां गोसोआव मावनाय दांनाय गोहो, सात सुथुर देरहानाय, बेनो आंनि अनसुलि जोनोम हादर। आंगोनि आंगो सना फिथर। साहा दं बेंगिरि जौमोन हाजो, सोला सोनाब दिन्थिगिरि लैथो बाजो, गेजेराव दं रां रुफा गोजोन गोजोन, अनज्लायनाय जायो बेयाव रायजो। गोजोन्थों। साबायखर। जोंहा खन्थाइ आवरायगिरि बिथांमोना दारि खमाखौ नायलाङाखै, खेबसेयावनो फरायलांदों। जाहाथे नैथि खेबाव बेफोरखौ मोजाङै नायना फैयो। खुलुमबाय, आंनि नामा सानिया ब्रह्म। I study in class 2. My father name is Amatra Brahma. My mother name is Mila Narjari Brahma.
लुबैयो जावलिया गोसोआ हास्थायो गोसोआ उदां थानो मिजिं लानानै थायो आं। आरो सोरबाफोर खन्थाइ आवरायनो गोसो गुदुं जानानै दंब्ला मुंखौ थाबैनो थिसनफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि दावल दैमारि आं थाखो 9 फरायो दायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। बे खन्थाइनि मुङा जोनोम हादर आरो बे खन्थाइनि खन्थाइगिरिया गुनेस्वर मुसाहारि। जेराव आं जोनोम मोनबाय जोनोमगिरि अन्नायनि आइनि अन्नाय उदां गोसो मावनाय दांनाय गोसो सात सुथुरजों देरहानाय बेनो आंनि अनसुलि जोनोम हादर आंगोनि आंगो सना फिदर साहा दङ बेंगिरि जौमा हाजो खोला सोनाब दिन्थिगिरि लैथो बाजो गेजेराव दङ रां फुंखा गोजो गोजो अनज्लायनाय जायो बेयावनो रायजो। साबायखर बिथांनिसिम। दा हरखाब बिबुंथिखौ दैदेनलांगोन जोंहा दैदेनगिरि बिरेन नार्जारि बिथांखौ आङो जोंनि बे जौसांसालियाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोनथों। मानगोनां गाहाय नेहाथारि गामि आफादनि बिजिरगिरि हिसाबै जाहाथे दंखायोमोन मानगोनां मुस्रि हेमन्त ब्रह्म आरो बिरेन्द्र ब्रह्म बिथांमोनखौ मोननै सखियाव फैनानै जिरायफैनो थाखाय खावलायबाय। समा 3 मिनिट। खुलुमबाय 3 मिनिट। आंनि मुङा श्री लकेश्वर हाजवारि आंनि हरखाब बिबुंथियाव गोलैबाय फरायसालि होनबालाय जों बेखौनो बुजि मोनो जे जोंहा गियाननि मोनसे मन्दिर फरायसालिया जाबाय गथ' गथायफोरनि गियाननि मन्दिर बे गियाननि मन्दिराव जेरैबायदि मन्दिराव जोंहा पुजारी थायो बेबायदि जों बे गियाननि मन्दिराव जेरैबायदि धोरोमनि मन्दिराव जेरैबायदि पुजारी थायो बेबायदि जोंहा गियाननि मन्दिराव स्कुलाव फरायसालियाव सासे फोरोंगिरि थायो बे फोरोंगिरियानो जाबाय जोंनि पण्डित बा पुजारी। जों गथ' गथायखौ फरायसालियाव थिनहरनांगौ सम बायदियै न'हा मोजाङै बिसोरनि फरायनाय फारसे फोरोंनानै थिनहरनांगौ समाव थिनहरनांगौ आरो बै गियान स्कुलाव फरायसालियाव गथ' गथायफोरा माबायदि फरायदों माबायदि फरायाखै बेखौ न'नि गार्जेनफ्राबो एसे खबर लानांगौ आरो गियाननि मन्दिराव जेरैबायदि स्कुलाव गियाननि मन्दिर माने स्कुल आरो स्कुलाव मास्टरफ्राबो एसे मोजाङै गथ' गथायफोरखौ गियान होनांगौ बे गियानखौ जाहाथे गथ'फोरा मोजाङै लानो हायाखै मोजां गियान बिसोरो सोना गियान मेलेमाव सोना लानो हायाखै बै मास्टरफ्राबो एसे माबानांगौ आरो बिनि फारसे मा बुङो बिनि फारसे बिसोरबो गुरुत्व होनांगौ आरो बे आसामिसआव फैबाय बेखौ गुरुत्व होनांगौ मानोना स्कुलाव फरायसालियाव थांबाल' जे गथ'फ्रा मोजां जागोन बेबो नङा फरायसालियाव थांना फैनायनि उनाव गथ' गथायखौ न'नि गार्जेनफ्राबो एसे माने माबानांगौ आरो खबर लानांगौ बे खबर लानायजों लोगोसे न'आवबो एसे फुंनि मोनानि फोरोंनांगौ माबा सम बायदियै गेलेहोनांगौ सम बायदियै फरायहोनांगौ फरायसालिया माने
गियाननि मन्दिर होननानै आं दहायनो बुंलांबाय बे फरायसालियाव गथ' गथायफोरखौ एक्सुवेलि जोंथ' थिनहरबायना स्कुलाव जों थिनहरनाय उनाव मास्टरासो बिखौ मोजां गियान होयो दा जोंथ' माबा न'खरनि बायदि खामानियाव थायो स्कुलाव मा जादों जायाखै बेखौथ' जों मिथिया बिनि फारसे मास्टरखौबो जों सोंनांगौ गेजेर गेजेर मास्टरखौबो जों सोंनांगौ मानोना जोंनि गथ' गथायफ्रा माबायदि फरायदों माबायदि रोंदों बेसेबां रोङाखै बेखौ जों गेजेर गेजेर सोंनो नांगौ मास्टरफोरखौ बेनो जाबाय जोंनि माने गियाननि मन्दिर बा स्कुलनि मोनसे माबा जोंनि बिमा बिफानि दायित्व आरो रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम दायो दं मुस्रिमा रन्जिता गयारि खुलुमबाय आंनि बाहागोआव मोनदों गारि होननाय लोगो लोगो जों बयबो मिथिखायो गारिया जोंनि थाखाय गोनांथि जानानै फैबाय मानोना जोङो गारि नङाबा जों जेरावबो आवगायनो हाया गोजान लामा जोङो हान्थिनो हाया बिनि थाखायनो जोङो गारिया गोनांथि गारिया गोबां रोखोमनि दङ साखा गंनै दङ साखा गंब्रै दङ आरो गंद' साखानि दङ आरो गंजि साखानि दङ आरो गारि होनोबा जोङो ट्रेन दङ आरो लोगोसे बास गारि स्कुटि बायदि गारि दङ गारिया गोबां रोखोमनि दङ जोङो गारि नङाबा जेरावबो हान्थिनो हाया बिनि थाखायनो जोंनो गारिया जोबोद गोनांथि गारियाव जोङो थाव सोनानैबो सालायनो हायो आरो लोगोसे जोङो दिनै गाबोन जोङो बेटारिजोंबो खारनो हायो आरो गारिनि चार्जिंजोंबो खारनो हायो गोबां रोखोमनि जोङो गारिखौ मोननो हायो बेखिनियानो गोजोन्थों आंनि बरादाव गोलैदों थानसालि होनोब्ला जों बयबो मिथिखागौ थानसालियावहाय जों आफा इसोर बोराइ बाथौनिसिम जों आर'ज गाबो आर'ज गाबनायजों लोगोसे जों गावनि न'खरनि हौवा हिन्जाव गथ' गथाय गासैनिसिमबो जों इसोरनिसिम जाहाथे मोजां लामाजों आवगायलांनो हाथों जाहाथे जोंनि संसारा आलो गोजोन जालांथों होननानै जों थानसालि आफा इसोर बोराइ बाथौनिसिम जों जेब्लाबो मंगलबार सम बिस्थिबार सम जों उन्दुनाय समावबो जों थानसालि बा इसोरनि मुङै जों आर'ज खालामनाय जायो थानसालियावहाय जों माइनावफ्राबो मंगलबार हप्ताफ्रोमबो गासिबो जों फैनानै आर'जखौ थानसालियावहाय गाजा गोमजायै जों जाफुंहोनांगौ जायो थानसालि नङाब्लानो जोंनि माइनावफोरा जों जेथिंबो आवगायलांनो हाया जों जेला थानसालियाव फोरबो जागोन बैसागु फोरबो मागो फोरबो कार्तिक फोरबो जों गासिबो ज' थानसालि समावहायसो फोरबो समावहाय थानसालियाव जों गासिखौबो नुलायनो मोनो गासिबो जों अनलायनानै आर'जखौ खननाय जायो थानसालियावनो जों बयनिख्रुइ साबसिन गियानखौ जों मोननो हायो जेब्ला बैसागु फोरबोआवहाय जों थानसालियावहाय जोंनि बाथौ थानसालियाव जों जोंनि हारिमुनि गाननाय जोमनाय गासिखौबो जों बैसागु फोरबोआव थानसालियावहाय जों नुनो मोननाय जायो थानसालि नङाब्लानो जों बेफोरबायदि हारिमुनि नेरसोनखौबो जों दिन्थिनो हानाय नङामोन बिनिखायनो थानसालिया जोंनि थाखाय गोनांथार बेल गाबबाय जोबोद साबायखर थाबाय दायो दङ बिथांनिनो
मानगोनां लक्षिराम दैमारि बिथांखौ फैनानै हरखाब बिबुंथि सारनायाव बाहागो लाफानो थाखाय खावलायबाय। बयखौबो खुलुमबाय आंनि बर' रावनि आंनि बराद माने नसिबाव गोलैदों ओंखाम जायखौ जों जानानै थांनानै थायो ओंखाम नङाब्ला मा जागोन बुहुमाव बे ओंखामा जोंनि जाबाय जोंनि आं पृथिबीखौनो बुंबाय पृथिबीनि बयनिख्रुइ साबसिन हामसिन गोनांथारानो जाबाय ओंखाम बे ओंखाम मोनजायाब्ला मानसिया मा जागोन ओंखाम मोनजायाब्ला मानसिया ओंखामा जाबा मा जायो नोंसोर मिथिखायो दा बे ओंखामानो जाबाय बे ओंखामा मानिफ्राय फैयो ओंखामा जाबाय जोंनि आसामाव माइरं पान्जाबाव गेहु आरो बायदि बायदि जायगायाव सोरबा सोरबा मा बुङो बेखौ बायदि बायदि जायगायाव बायदि बायदि बाहायनानै ओंखाम महरै जानानै थांना थायो दा जोंनि आसामाव माइरंआनो गाहाय आरो गुदि बेखौनो जों ओंखाम महरै सानफुआव खनसे मोनायाव खनसे फुङाव खनसे आरो सोरबा सोरबा खननै खनथाम जाबावोसो जायना जाया दे बिसोरो ओंखाम नङाब्ला मानसिया थांनानै थानो हाया ओंखामानो इसोर ओंखामानो मा बुंदों बयबो मिथिखायो ओंखामा मा ओंखामा इसोर होनना बुंजायो ओंखाम नङाब्ला जोंनि जिउआ जोङो थांनानै थानायानो बेकार आं ओंखामनि सोमोन्दै मा बुंनो ओंखामखौ बुंनानै फोजोबनो हाया ओंखामनि गुना बहुद साबायखर थाबाय बिथांनिसिम दायो दङ हेलौ मानगोनां जोंहा आफादगिरि मानगोनां हलिराम बर' दा आंनि भाग्यआव माने आर'नाइ गोलैदों आरो बे आर'नाइखौ जों मा खालामो बे माने हरखाब बिबुंथि नालाय बे हरखाब बिबुंथियाव जोंनि बर' हारिया आर'नाइखौ दायो आरो जोंनि बर' हारिया आर'नाइखौ गोदोनाव मेरायो खर' खायो जानजि खायो आर'नाइखौ लाना मोसायो मुसुरो मागो बैसागो फालियो फोरबोआव जों लायो मानसिफोरनो जों दान होयो आलासिफोरनो जोङो आर'नाइखौ जोङो मान बावो बे जोंनि आर'नाइयानो बर' हारिनि सिनायथि मेन गोजोन्थों साबायखर थाबाय बे समावहाय मुं गैला सोरबा जुदि फैयोब्ला सिदा थोंजों फैनांसिगोन